गिबियावनोथ' आं जोंनि सनितपुर जिल्ला आबसु कमिटिखौ आं साबायखर बावबाय आंखौ दिनै बे खैलाजुलि प्लेग्राउन्डआव फैनानै गथ'साफोरजों इन्टारेक्सन खालामनो आं मोनसे खाबु होनायनि थाखाय दिनै आं बेयाव आंनि बिबुंथियाव माखासे खोथा बुंदों आं बेखौनो रिपिट खालामनो सानगोन जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा जोंनि बर' मिडियामजों लानानै जोंनि बे मेट्रिकआव टप 10 पजिशन आवगायनो हाबाय बर' मिडियामजों सनितपुर डिस्ट्रिक्टनि लोगोसेनो बे खैलाजुलि आन्चलिक एबसुनि आन्दारावबो जिखिनि टाइटेल मोनबाय आं बिसिनिसायाव मोनसेल' खावलायनाय बर' मिडियाम फरायनानै माने गोजौआव थांनो हागोन ना हाया बेखौ जुदि साननानै माने गोलाव गोफौ कनफिउसन दंब्ला दिनैनिफ्राय ज्राब गानदो माने बेयाव मिडियामनि जेबो बिहोमा गैया आं जेब्ला बर' मिडियाम फरायनानै फैदोंमोन आंहाबो बिदि कनफिउसन दंमोन नाथाय आं दा आंनि एक्सपिरियेन्सआव बुंनो हायो बेयाव जेबो बादा खालामनो हाया नङा आरो बिसोरो गोजौआव थांनो थाखाय गावनि जिखिनि आयदा गावनि मोनसे थांखि बेखौ बिसोरो लायाखैब्ला दिनैनिफ्रायनो मोनसे थांखिखौ फिक्स खालामनांगोन जुदि आं इन्जिनियार जानोबा आं डक्टर जानोबा बा सोरबा आईएएस जानोबा सोरबा एसीएस जानोबा जुदि लायाखैब्ला दिनैनिफ्रायनो बिसोर फिक्स खालामनानै दोननांगोन आरो बे आइडिया जिखिनि गावनि एम बेखौ जाफुंसार होनायाव माखासे गावनि आंगो खामानि माखासे गावनि आंगो लोगो बा गावनि गावसे आंगो माखासेफोरखौबो जुदि नागारनांगौबा नागारनांगोन जेब्ला गावनि थांखिया जाफुंसारगोन अब्ला जाफुंसारनानै सासे जाफुंसार जाखांनायनि उनाव गावनि बै सिगांनि माखासे आंगो लोगो बा आंगोनि माखासे गावनि आखु गाव गारबोदोंमोन बेखौ लाफिननो हागोन आरो समाजनि सुबुंखौ सिबिनायाव हेफाजाब होनो हागोन आरो आं मोनसे खावलायबावो जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जों गोबां फरायसाफोरखौ सोङो लाइफआव मा जागोन जों बुङो डक्टर जागोन इन्जिनियार जागोन प्रफेसर जागोन नाथाय आंनि मोनसे सोंनाया मा नोंसोरो लाइफआव मा खालामनो सानो थिग दं नों इन्जिनियार जागोन प्रफेसर जागोन नाथाय नोङो मा खालामनो सानो बा सासे नोङो प्रफेसर जाबाय बा सासे इन्जिनियार जाबाय बा सासे नोङो सासे साइन्टिस्ट जाबाय नोङो समाजनि थाखाय मा खालामगोन नों समाजनि थाखाय जोंनि बे एरियानि थाखाय नों मा मोनसे नोंनि मा मोनसे कन्ट्रिबिउसनखौ नों होनो हागोन आं खावलायो गावनि मा जागोनजों लोगोसे मा खालामगोन बेखौबो बिसोरो थि खालामना लाखानांगोन जाहाथे नोंनि सोलोंथाइया जोंनि समाजाव जोंनि जायगायाव माने माखासे दाफुंनायाव समाज दाफुंनायाव हेफाजाब होयो बेयाव बिमा बिफानि कन्ट्रिबिउसना ओरैबायदि जाहैबाय माने इंलिसाव माखासे खोथा बुंलांदों आंखौ बर'आव बुंलांगोन ओरैबायदि आरो गंसे जिखिनि जोंनि पजिटिभ खोथा बा जांख्रिथाय खोथा बे जांख्रिथाय खोथा बा जांख्रिथाय सोदोबा सासे सुबुंनि बा सासे गथ'नि जिखिनि माने लाइफ बेखौ पुरा चेन्ज खालामनो हायो बेयाव जों मोनसे ओरैबायदि एग्जाम्पल होनो हायो आं बिमा बिफाखौ आं खावलायो बे एग्जाम्पलखौ खोनासं ओरैबायदि जेब्ला एलबार्ट आइनस्टाइन बिथाङा जेब्ला सासे गथ'मोन जार्मानिनि बिथाङा जेब्ला बिथाङा स्कुलाव थाङोमोन बिमाया जेब्लाबो दोनलाङोमोन सानसेखालि जेब्ला बिमाया स्कुलाव गथ'खौ लायफिननो थाङो अब्ला प्रिन्सिपालनि पियना गांसे लाइजाम बिमानो हरफायो नेक्स्ट दिनाव गथ'आ जेब्ला स्कुलाव थांनो ओंखारो बिमाया बुंबाय जों दिनैनिफ्राय स्कुलाव थांला गथ'आ बुंबाय आइ मानो थांला अब्ला बिमाया मा बुंखो बाबु बा ओरैबायदि टेलेन्ट नोंनि साननाया ओरैबायदि एडभान्स नों ओरैबायदि टेलेन्टेडखा माने नोंनि स्कुलाव जायफोर फोरोंगिरि दं बा टिचार दं नोंखौ फोरोंनो बिस्रा मोनसे जैग'था गैया बेनिखायनो जोंनो गाबोननिफ्राय न'आव फरायगोन होननानै बिदि बुजायनानै दोनबाय आरो नाथाय बेसेबांबा गोबावनि उनाव जेब्ला गथ'आ देरो सेंग्रा जाबाय अब्ला मा जाखो जार्मानाव हिटलारा गाग्लोबनायनि मोनसे इहुदिफोरखौ गाग्लोबबाय आरो इहुदिफोरखौ होखारगासिनो दं अब्ला गथ'आ इहुदिमोन गथ'आ मा खालामखो जार्मानिफ्राय इउएसआव खारनो थाखाय थफ्ला थफ्लि बोनबाय थानायाव बिमानि आलमारिखौबो खेवनायाव गांसे लाइजाम मोनो बै लाइजामानो जाहैबाय गोदो प्रिन्सिपाला हरनाय नाथाय बेयाव मा लिरनाय दंमोन बेयाव लिरनाय दंमोन मा नोंनि गथ'नि मेन्टेला थिग नङा मेन्टेलि इल गाबोननिफ्राय जोंनि
स्कुलाव लाबोनो नाङा जुदि गाबोननिफ्राय लाबोयोब्ला जोंनि माखासे गुबुन फरायसाफ्रा माने मेन्टेलि इसु जानो हागौ बेबायदि लिरनाय दंमोन बेखौ नुनानै लिरनायखौ नुनानै गथ'आ माने बे समाव सेंग्रा जाबाय बिथाङा मोदै रथ' रथ' गाबनो हायो नाथाय बै बिथाङा जाहैबाय एलबार्ट आइनस्टाइन बेनिखायनो बुङो जुदि बिमाया बै समाव बै खोथाखौ बुङामोनब्ला जुदि थार खोथाखौ बुङामोनब्ला नोंखौ प्रिन्सिपाला फैनो होआखै नोंखौ खर' गाज्रि होननानै बुङोब्ला दिनै जों एलबार्ट आइनस्टाइनखौ मोननाय नङामोन बेनिखायनो मोनसे जांख्रिथाय सोदोबा जोंनि गथ'नि जोंनि लाइफखौ फुरा सोलायनो हायो बेनिखायनो आं खावलायो बिमा बिफा जायफोर गार्जेन बेयाव फैदों माखासे सैथो खोथाखौबो दोनखुमानानै माखासे जांख्रिथाय पजिटिभ खोथाखौ जों गथ'फोरनि सिगाङाव शेयार खालामनांगोन आरो गार्जेनफोरा मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिबावनांगोन गथ'नि एक्टिभिटी माने मेट्रिक पास जाबाय सोरबा राङापारायाव फरायहैबाय सोरबा दरं कलेजाव फरायहैबाय सोरबा गुबुन गुबुन जायगायाव फरायहैबाय जेब्ला हस्टेलनिफ्राय न'आव फैयो बिमा बिफाया अबजार्भ खालामनांगोन गथ'नि बिहेभियारा माबायदि सोलायखो माबा मोनसे गोमजोर थायो नामा खोथाफोरखौ बिमा बिफाजों शेयार खालामनो हायाखै नामा बे खोथाखौ अबजार्भ खालामनांगोन जुदि अबजार्भ खालामदोंबा जुदि बिदि गावखौनो एखुथा थानाय एसे आलदा थानाय नङाबा बिमा बिफाया बेखौ लोगो बायदि जानानै जाथायनि सोमोन्दै मिथिनो नाजानांगोन ओरैबायदि गथ'फ्रा बाहेरायाव थानानै गाज्रि लोगो मोनाखै ड्राग्सनि मोनसे फाखनावथ' गोलैयाखै बेखिनि खोथाखौ बिमा बिफाया गावनि फिसा फिसौखौ जेब्ला सुटिया न'आव फैगोन अब्ला बिसोर मा खालामनांगोन बुजिनो नाजानांगोन आरो जोबथारनायाव गथ'खौ जुदि कलेजाव दोनहरबाय गथ'खौ फरायसालियाव दोनहरबाय गिदिर टाउनाव दोनहरबाय बिनि उनावदि नोंनि खामानिया जोब्बाय बे नङा बिमा बिफायाबो बेखौ सप्तायाव खनसे बा सानफ्रामबो माबा मोनसे खबर लानांगोन आरो जुदि हायोब्ला गथ'नि हस्टेलाव थांनाय लोगो हमनांगोन गथ'आ जि कलेजाव फरायगासिनो दं बिनि क्लास टिचारजों बा प्रिन्सिपालजों लोगो हमनो खायदा खालामनांगोन जाहाथे गावनि फिसा फिसौनि स्टेटासखौ जों मिथिनो हायो माने कलेजाव माबायदि पारफर्म खालामगासिनो दं हस्टेलाव थागोन ना थाया क्लासाव फैगोन ना फैया बे खोथाखौ बिमा बिफाया सुलु लायोब्ला मोजां जागोन आरो जुदि बिमा बिफा गार्जेना सोरबा फेकाल्टि टिचारखौ लोगो हमनो थांब्ला जों सासे प्रफेसार सायाव बुंनो हायो जों जोबोद खुसि मोनो जाहाथे सासे गार्जेना फैनानै गावनि गथ'खौ सुलाद लाफैदों खबर लाफैदों क्लासाव फैगोन ना फैया पारफर्मेन्सआ माबायदि जों सासे प्रफेसार हिसाबै जों जोबोद खुसि मोनो आरो जों बिनि सोमोन्दै नेसेसारि एक्सनखौबो जों लानानै गथ'खौ जों जाफुंसारनो हेफाजाब दिनै जायफोर एबसुआ बरायबाय स्टुडेन्टफोर डिस्ट्रिक्ट एबसुआ बरायबाय आं उइस खालामो बिसोरो लाइफआव सासे रिसर्स पार्सन जानानै फैयो रिसर्स पार्सन मिन्स सासे फुंखा सुबुं जोंनि हारिनि थाखायल' नङा जोंनि बिटिआर बिटिसि थाखायल' नङा जोंनि आसामनि थाखायल' नङा फुरा जोंनि मोनसे हादरनि सासे रिसर्स पार्सन माने मा माने जों सरकारनिफ्राय लानो नाङा नङा होमबा जों बिटिसि सरकारनिफ्राय लानो नाङा बिटिआर सरकारखौ लानो नाङा जों बिटिआर सरकारखौ माबोरै टेकनिकेलि साइन्टिफिकेलि जों माबोरै हेल्प खालामनो हागोन जों माबोरै आसाम गभर्नमेन्टखौ जों हेल्प खालामनो हागोन जों माबोरै गभर्नमेन्ट इन्डियाखौ हेल्प खालामनो हागोन आं उइस खालामो खालि साख्रिखौ नागिरालासेनो जों सासे रिसर्स पार्सन जानानै जोंनि जायफोर खुंथाय गोहोआव थानाय बिथांमोनखौ माबोरै हेफाजाब होनो हायो आंनो बेनो मोनसे गथ'साफोरनो मोनसे खावलायनाय